Hello viewers, welcome back to my channel. Nay beyo mane दख'नानि ब्लाउसनि पिस orange colorनि बेखौ आङो दिनैहाय 36 साइजनि ब्लाउस सुनो नागिरदों। थ' नोंथांमोना जाय जाय सोलोंनो गोसो भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। 36 साइजनि सुगोन आङो। बेवहाय एसे मोदानदों कालारा नै बेफोरबायदि जाहैगोन। हानानै लाग्रोनोसै आङो दा। हानायखौबो दिन्थिलांबाय थानोसै भिडिअआव। फार्स्टआवनो फोल्ड खालामनानै लानि गांनैहाय नै बेफोरबायदि। इलिफेन्टसिम गुवार लाबाय आङो बेखौ मोननै फोल्ड खालामनानै एन्ड बिनिफ्राय गोलावखौ लागोन आङो 32 हाबाव। बिनिफ्राय मोनसे स्केलजों सिन बोना होनानै बेवहाय मोननै फोल्ड खालामनाय दङ बेखौ हानानै लागोन आरो नैबे आगर नुनाया आखाइनि जाहैगोन आरो आं दा हाबाय थानाया मोदोमनि। बेवहाय दङ बेनिफ्राय बेसिम 32 आरो बेनिफ्राय बेसिम 11 32 हाब आरो 11 बेयो मोननै फोल्ड आरो बेखौ बेफोरबायदि मोनब्रै फोल्ड खालामनानै लाबाय। फ्रन्ट साइड बेक साइड गांनैबो जाखासिगोन 1 2 3 4 मोनब्रै जाहैबाय जोंनिया। दा आङो बिखानिखौ गुवारखौ लाबाय 2 हाब बेनिफ्राय बिखानि गोथौखौ लागोन आङो 6 आव बेनिफ्राय उनाव हाख'नानै होबावगोन गलखौ सुथाबखांनायनि उनाव बेयो एसे गुसेब जाहैगोन नालाय थौले जाहैगोन। बिनिफ्राय शोल्डार फाफ्लिनिखौ लाबाय आङो 5 हाबाव आरो आर्म हलखौ 7 आव लाहैगोन। बेफोरबायदि 7 आव सिन बोनानै बोथेनानै होबाय नै। बिनिफ्राय नैबे जा बिखानिखौ चेस्टखौ 11 आव लाबाय आरो बेखौबो स्केलजों सिन बोनानै लागोन सिदाहाय मोनसे। बिनिफ्राय आरो नैबे जाहाय 3 हाबाव मोनसे आरो 6 हाबाव मोनसे सिन होनानै लाबाय। मोनसे 3 हाब मोनसे 6 हाब आरो बेखौ इउ शेप होनानै होगोन नै आर्म हलनिखौ। बिनिफ्राय सिगां जानिखौ एसे हाख' सिननाय लागोन जोङो फ्रन्ट साइडनिखौ आरो बेक साइडनिखौ एसे बांद्राय माने गोथौ लाया बेनिखायनो सिगां जानिखौ हाख' सिननायखौ मोनसे सिन होबाय आरो बेक साइडनिखौबो नैबेथिंजायबो बिखायावबो सिन होनानै लाबाय इउ शेप। बेनिफ्राय नै जा 1 इंच बारायदेर हरगोन दानि 11 आव जिहेतु सिन होदोंमोन बेखौ बारायहरनानै अखाफोर शेप होनानै लाबाय। दा जोङो बिखानि गलखौ हाख'ग्रोगासिनो नैयो 2 हाब दंमोन बेनि गुवारा गोथौआ 6 आरो नै जा आर्म हल 5 हाबसिम लाहरदोंमोन फाफ्लिखौ आरो गोथौखौ 7 फाफ्लिखौबो हानानै लाबाय एन्ड बे गांसेया बेक साइडनि जाहैगोन बेखौ दोनथ'बाय। बेक साइडनि गलखौ उनाव हासिगोन आरो बे फ्रन्ट साइडनि एबार 11 आव हालानै स्लाइडलिनिफ्राय लांबाय 1 इंच बारायहरनायनिफ्राय बे मोनसेखौबो हाखावनानै लागोन। बिनिफ्राय नैबेखौबो हाजोबनानै लासिगोन आरो बे फ्रन्ट साइडनि एफ लिरनाया बेनि खाथिनिखौबो हाख'बावनानै लागोन आरो नैबेखौबो गेजेराव बेफोरबायदि सुनानै समान हानानै लागोन। नै बेयो बुब्सनि जाहैगोन एन्ड नै एबार आखाइखौ मोननै फोल्ड खालामबाय आरो मोनसे फोल्ड खालामबावगोन जोङो आङो बेवहाय टटेल मोनब्रै फोल्ड जाहैबाय फारनैबो आखाइनि एन्ड बेनिफ्राय ब्लाउसनि आखाइनि गोलावखौ स्लिभखौ गोलावखौ जोङो लाहैगोन 7 हाबाव लाहैबाय आङो 6 हाबाव लाबानो जायो बिजौजाबो इसे थननांगोन नालाय आरो इजाबो सुनायाव थांगोन नालाय 6 हाब नालाय 7 हाबखौनो लानानै होबाय। बेनिफ्राय बेसिम 7 हाब आगरनिफ्राय नै जाबो एसे बाराद्रायखौ हानानै होबाय आङो। बिनिफ्राय नै जा 2 हाब लाहरबाय फाखोना खंखैजा ओरैहाय हाख'जागोन नालाय आरो नै बेफोरबायदि मोनसे शेप होनानै होबाय एन्ड नै जा आन्दाजावनो मोनसे सिन होनानै होबाय। बेनि आखाइनि गुवारा दंमोन 11 बेनिखायनो 5 हाब लाबानो जागोन अब्लाबो आङो 6 बारा लादेरनानै होबाय सुनायावबो मानायावबो थांगोन नालाय। बेनिफ्राय बेखौ मोजाङै हाख'नानै लाबाय हानानै लानानै फ्रन्ट साइडनिखौबो एसे सिन होनानै लाबावगोन फ्रन्ट साइडनिखौ इसे हाख'नानै लाबावगोन आरो बेक साइडनिखौ नाङा फ्रन्ट साइडनि खिनिखौल' फुवारना लानानै हागोन। एबार ब्लाउसखौ सुलांनोसै आङो नैबे दहायनि आर्म हलनिया बेखौ सुनानै लाग्रोगोन नै बेयो आर्म हलनिमोन बेफोरबायदि मोननैखौबो सेम सुनानै लाबाय। एबार आङो नैबे मोनसे अखाफोर शेपनि हादोंमोन ना बेखौ बेवहाय होनानै सुनानै लासिगोन बेखौबो फारनैबो साइडखौ बेफोरबायदिनो सेम। बेनिफ्राय बेखौ नै बेफोरबायदि सुनानै लाबाय एन्ड सिंनिया नै बेफोरबायदिमोन जाबनानै बिनि सायाव जाबनानै बेखौ ओरै बेलथाय हरबा नै बेफोरबायदि जाहैबाय बुब्सनि जाहैबाय बियो। बेखौ ओरै हानानै लानांगोन एन्ड नै बेजाबो मोनसे लेफ्ट साइड मोनसे राइट साइड बेनिखौबो बेजों समान हानानै लानांगोन।
फारनैखौबो लेफ्ट साइड राइट साइड फारनैखौबो बेफोरबायदि जइन खालामनानै लागोन। सिलायनानै बेफोरबायदि जाहैबाय बेयो ससेया। आरो बे फ्रन्ट साइडनिखौ एसेमान हाख्ल'नानै लानांगोन आरो। एबार जोङो नैबे मोनसेखौबो जइन होनोसै। बेयो इलिफेन्टआव जा हास'हरदोंमोन मोनसे सिन होनानै स्केलजों जा जोङो समान हास'नानै लादोंमोन बेखौ गाहायथाराव होनानै होबाय। फारनैबो साइडनिखौ बेफोरबायदिनो सेम सुलांबाय थानांगौ। गासैबो जियानो गारजाया बेवहायनो फैजोबो। नै बेफोरबायदि जाफैबाय आरो बेवहाय मोननै सुनानै लागोन सुख्लायनानै सिलाय बिनिफ्राय नै बिखाजानिखौ बेवहाय प्लेट लगायनो हुक होनो थाखाय प्लेट लगायनो बेखौ समान हानानै लाबाय। फारनैबो साइडखौ बिदिनो समान हाना लानानै नै बेवहाय प्लेट लगायसिगोन। बेखौ प्लेटखौ उल्था जा लानानै सिलायनानै लाग्रोगोन। सिदानो सिलायलांगोन। नै सिदा सिलायखांनानै बेफोरबायदि फोल्ड खालामनानै नै हुक हायथानाय बा हुक लगायनाय बेफोरबायदि जाहोनायनि मोनसे साजा सिलाय होनानै लाबाय। फारनैखौबो आङो एनिबार फाफ्लिखौ जइन खालामगोन। मोननैबो साइडनिखौ जइन खालामनानै लानोसै। मोननैबो साइडखौ जइन खालामखांनानै लानानै एबार आङो स्लिपखौ जइन खालामगोन। बेवहाय सिंजा लानानै नङा जिखौ साजा बेलथायनानै स्लिपखौ जइन खालामनानै होगोन। नैबे बेक साइडनिमोन बेखौ ओरै हरबाय सिगांजा एबारो आङो स्लिपखौ होनानै होसिगोन। नैबिदि साजानो लानानै होनांगोन आरो गेजेरनिफ्रायसो सुलांनांगोन। जिंनिफ्राय मालाबाबो सुबोआ स्लिपखौ लगायब्ला फाफ्लि गेजेरनिफ्रायनो सुलाङो। नैबे बिखानिखौबो हाख'नानै लाबाय बिनिफ्राय दा बेवहाय पाइपिं होनानै लानोसै बिखायाव नै बेवहाय गल सुनो थाखाय बे बिखाजानि साखैजानो लागोन बेखौ। आङो ब्लाउसनि नैबे बेक साइडनिखौ नै बेफोरबायदि सुथाबनानै लायाखै। फ्रन्ट साइडनिखौ सुग्रोनानै लादों आरो बेवहायबो नै बेफोरबायदि हुक लगायनानै होबाय मोनब्रैहाय। बेनिफ्राय दा बडिनि मेजारमेन्टखौ लागोन। 36 नालाय जोंनो नांगोन 18 प्लास खालामबा 36 जायो। नै फ्रन्ट साइडनि गांसे बेक साइडनि गांसे नालाय बेवहाय 18 आरो उनथिंजाय 18 प्लास खालामबा जोंनिया 36 जागोन। बादियाव 17 हाफ लाब्लानो जागोन आरोना। नै बेफोरबायदि आं मार्कारजों सिन होनानै दोनखादोंमोन। नै 17 हाफाव लादो आरो बेनिफ्राय बेसिम 17 हाफ लाब्लाथाय जोंनिया माने नावमान हाफा नै बेवहायबो जाहैगोन नालाय बेनिखायनो बेबो उथिखाङो नालाय बेनिखायनो 17 हाफ लाबाय। ओमफ्रायो बेजों दाजाबदेरनानै टटेल जाहैसिगोन जोंनिया 36 साइजनि 17 हाफ लाबानो जाबाय। आरो सोरबाफोर 18 लानोब्लाबो 18आवबाबो लाजायो। बाट 17 हाफाव लाहैब्लानो नैबेजों गोजौ जाफाहैनानै जोंनिया 36 जागोन बडिया आरो 36 साइजनि। ब्लाउसआ ओंखारनो दंबावो नै दा बेखौ जोङो सिन होनानै लाबाय नालाय दा बेखौ ओरैहाय सुख्रेबबोनांसिगोन बडिखौ। बेनिफ्राय आखायाबो इलिफेन्ट दंमोन नालाय आखाइखौबो जोङो सिन होनानै लानोसै। 5 हाफबानो इलिफेन्ट जाहैगोन। नै मोननै दंखायो नालाय 2 फोल्ड आखाइया बेनिखायनो बेवहायबो 5 हाफाव सिन होनानै होगोन। नैया बे 5 हाफाव सिन होबाय। 5 हाफ इलिफेन्ट जागोन। बेखौ ओरैहाय बोनानै लादो। बडिखौबो बिनिखौ बेक साइडनिखौ आङो दा बेखौ सिलाय खालामना लानोसै। बिनिफ्राय बडिखौ बेफोरबायदि सुनानै होबानो जाबाय। नै फाइनाल लुक जाहैबाय ओंखारहैबाय 36 साइजनि। इस्ट्रि होनानै लाथ'वाखै आं ब्लाउसखौ। स्लिभ्सआबो नै नायनो हासिगौ। बेक साइडनिया नै बेफोरबायदि पाकस गलनिफ्राय इस्ट्रि होनानै लाबानो जासिगोन आं दा। जाहैबाय ओंखारहैबाय 36 साइज जाबाय।